रंजालि बैसागु फोरबोनि मुङाव आङो जोंनि बिटिआर ओनसोलनि, आसामनि, भारत आरो गासै जोंनि बुहुमनाङारि सुबुंफोरनि थाखाय आं गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय आरो लोगोसेयैनो साफ्रोमनिसिमबो आङो गोजोननायखौ लाहरदों। बयनिसिमबो गोजोन्थों। फैबाय थानाय रंजालि बैसागु फोरबोआ जोंनि हालामनि थाखाय, साफ्रोमबो सुबुङारिनि थाखाय मोनसे गाहाम फोरबो बे जानानै थांथों, आं बेखौ मिजिंथिदों। मानो होननानै बुङोब्ला बे बैसागु फोरबोआ जोङो खालि रंजानाय बाजानायल' बे नङा। बे बैसागु फोरबोजों लोगोसेयैनो बैसाग दानजों लोगोसे दिनै दैयाबो गोदान महर लानानै बे जावरिखाङो। बिफांफोरनि जे खिलिनाय बिलाइफोर, सिरिलांनाय बिलाइफोर, बाहाय गोदानै खिलिखांनायखौ जों नुनो मोनो। दाउ खौवौनि गाबनाय मिलौदो देंखोजों जोङो मिथिंगाखौ जोबोद समायनाय जोङो बे समाव मोननो हायो। आरो बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै गोदोनिफ्रायनो गुबुन गुबुन हारिजों लोगोसे बर' माहारिया जोंनि मिथिंगायारि दाउमा दाउसानि मोसानाय मुसुरनायखौ लानानै हायला हुइला जे मोसानाय, मेथाइ खननाय, बेबो बैसागु फोरबोआव बे गाहामैनो बेरखाङो। बेनिखायनो बर'नि जे जोंनि हारिमुवारि, बे हारिमुवा जोबोद मोनसे रिच हारिमु होननानै दिनै बुहुमाव जोङो मिथिजानो हायो। आरो बेजों लोगोसेयैनो जोङो बैसागु फालिनायजों लोगोसेयै, बैसागु मोसानाय लोगोसेयै जोंनि जे गावनि आखाइजों इसानसालियाव दानाय जे दख'नाफोर, गामसाफोर, जोमग्राफोर, बेजों मोजांथारैनो बे रिफिखाङो। आरो मिथिंगानि गासैबो महरखौनो नुनानै दिनै हाजो आगर, फारौ मेगन, दाउथु आगर, बेबादि जोंनि जाय बिथांमोनहा सि दायो, बे आगरफोरखौ बाव बेरखांहोयो। बेनिखायनो बैसागुआ जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे एंगारनो हायै फोरबो। बेवहाय गुबुन गुबुन धोरोमारि थायोब्लाबो मोनसे जाथिहा मोनसे फोरबो थायो, बे जाबाय रंजालि बैसागु फोरबो। बेनिखायनो आं बयखौबो खावलायगोन, बे रंजालि बैसागु फोरबोआव जोङो गावनि गोसोफ्राव आघात थानाय, सोरखौबा गाज्रि मोननाय, बेखौ गासिबो एंगारनानै गोदान बोसोरजों लोगोसे गोदान साननाय हनायजों जोङो आवगायनांगौ। आरो मोनफ्रोमबो न'खरा गाव गावनि परियालखौ लानानै मोजां साननाय हनायजों जाहाथे फैबाय थानाय समाव, फैबाय थानाय बोसोराव मोजाङैनो थांनो हायो, बिनि थाखाय जोङो बयबो इसोरा अबंलावरिनाव जोङो आर'ज गाबनांगौ। अब्लानो जोङो बे फोरबोखौ मोजांथारै जाफुंसार होनो हागोन। आरो जोंनि गेजेराव गेना गोरोन्थिखौ जोङो सुस्रांनानै बे फोरबोआवनो जोङो बेफोरखौ गासिबो जोबस्रांनानै गोदान साननाय हनायजों जों आवगायनांगौ। आरो जोंनि लोमजानाय साजानाय, आनजाद खैफोदफ्रा जाहाथे गोदान बोसोर मोननाय लोगो लोगो जोंनियाव जाहाथे रावनावबो बेफोरबायदि बिपदा फैया, जों मोजाङैनो जाहाथे खुंलांनो थांलांनो हायो, बेनि थाखाय आं इसोरनियाव गोबांथार आर'ज गाबनानै बयनिसिमबो बे बैसागु फोरबोनि गाहाम हामलायथिखौ बावहरनाय जाबाय। बयनिसिमबो गोजोन बोथोर।